खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय अरुण कुमार दे गो बेक अरुण कुमार दे मुर्दाबाद बे स्लगानजों गोख्रों खुद्रिदों बीजेपीनि मददगिरिफ्रानो नंगौ विधानसभा बिसायख'थिया खाथियाव फैनाय लोगो लोगोनो गावसोरनि मोजां मोननाय दैदेनगिरिफोरखौ बिजाथि होनांगौनि थाखाय दाबिनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जादों गुबुन गुबुन राजखान्थि दोलो जेरै BPF निफ्राय लानानै BJP कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआवबो गावसोरनि मोजां मोननाय दैदेनगिरिफोरखौ बिजाथि मोननो हास्थायदों मावथि आरो दैदेनगिरिफ्रा थिग बेबायदिनो बिजनीआवबो दुंहाव थासारि BJP निफ्राय अरुण कुमार देनो टिकेट होगोन होननानै खौरां मोननायनि उनावनो BJP बिजनीनि मावथिफोरा गोख्रों खुद्रिदों अरुण कुमार दे गो बेक अरुण कुमार मुर्दाबाद बायदि स्लगान होनानै गोख्रोङै खुद्रिदों अरुण कुमार देया बिजनीनि नङा बा बे ओनसोलनि नङा बेनिखायनो बेखौ नाङा बेनि अनगायैबो अरुण कुमार देया गोबां दावराव दावसियाव थाग्रा बा कन्ट्रभार्सियाव थाग्रा बेनिखायनो बेफोरबायदि बिजाथिखौ नाङा होननानै फोरमायथियो ओनसोलावनो सा 8 बिजाथिफोर दङ बिथांमोननि मादाव सोरबा सासेखौ बिजाथि फसङोब्लाबो BJP नि मददगिरिफ्रा सान हर गोबां खस्थ' खालामनानै देरहाहोगोन होननानै फोरमायथियो नाथाय अरुण कुमार देनो बिजनीआव BJP निफ्राय टिकेट होयोबा BJP नि मावथि मददगिरिफ्रा बिनि जानानै खामानि मावनाय नङा होननानै फोरमायथियो मानोना अरुण कुमार देया बिजनी जिल्ला अफिसाव खेबसेबो नुजाथि फैयाखै आरो जोंजों खेबसेबो लोगो हमाखै सावरायफैयाखैबो होननानै फोरमायथियो दासान्दि जायगा जायगा सखन्द्रा ओंखारनायनि दावराव थिग बेबायदिनो चिरां जिल्ला बिजनी टाउननि 3 नं वार्डआवबो सखन्द्रानि दावराव सासे बैसो जानाय आइजोखौ ओनसोलनि सुबुंफ्रा सखन्द्रानि सन्देहआव हमनानै दोनदों आरो खानानै दोनदों नाथाय बैसो जानाय आइजोनिफ्राय जेबो मोननो हानाय जायाखै बैसो जानाय आइजोआ गंसे न'आव हाबहां जानायावनो सखन्द्रानि सन्देहआव बैसो जानाय आइजोखौ हमनानै दोनदों होननानै फोरमायथिदों जायनाखि दा ओनसोलावनो सखन्द्रानि दावराव बेखौ लानानै बङाइगाव जिल्ला प्रशासननिफ्रायबो माखासे सांग्रांथि फोसावदों जायनाखि दा सखन्द्राखौ लानानै गोबां जायगायावनो गोसारनाय जागासिनो दं बेनिखायनो जाहाथे सखन्द्रानि सन्देहआव जाहाथे ओनसोलनि सुबुंफ्रा सोरबा सुबुंखौ हमनानै आयेनखौ आखायाव लाया बेनि थाखाय सांग्रांथि होदों आरो सोरनिबा सायाव सन्देह जायोबा जाहाथे 6026900229 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरो बेनि थाखायबो फोसावदों बङाइगाव जिल्ला प्रशासननिफ्राय थांनाय प्रमद बर'नि सोरखारनि समाव MCLA थानो थाखाय हरिनागुरियाव गेदेर बिल्डिं लुनाय जादोंमोन नाथाय बेयाव MCLA फोरा थाया बेनिखायनो क'क्राझार इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि मेडिकेल कलेजनि स्टाफफोरखौ दोननायनि राहा खालामगोन बे खोथाखौ फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिनो गोनांदि BTSनि गाहाय हाग्रामा महिलारिया मैयानि सानाव दाब दाब जायगायाव अन्थाइ खाम्फा बेखेवदों बेनि मादाव बिजनीआव बिर सिलागां बसुमतारीनि मुङाव मिनि स्टेडियाम लुनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों बेनि अनगायैबो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव 100 बिसिना थानाय नार्सिं स्टाफ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल बानायनो 4 फाउन्डेसन बेखेवदों बेनिफ्रायनो हाग्रामा महिलारिया बुंथियो दि हरिनागुरियाव प्रमद बर'नि सोरखाराव MCLAफोर थाग्रा बिल्डिं लुनायाव रावबो MCLAफोर थाया आरो बियो काउन्सिलनि थाखाय बाहायजाथावनाबो जानाय नङा बेनिखायनो जाहाथे बेखौ बाहायनाय जायो बेयाव क'क्राझार इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि मेडिकेल कलेजनि स्टाफफोरखौ दोननायनि राहा खालामगोन जाहाथे गेदेर बिल्डिंआ ओरैनो थानो गोनां जाया होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया MCLAफोर थाग्रा लुनो थाखाय सेक्रेटारियेटआवनो सिगांनिफ्रायनो गेदेर प्लानिं दंखायो आरो बेनि थाखाय गुवार हा लानाय दंखायो बेयावनो लुनाय जागोन होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो विधानसभा बिसायख'थिनि उनाव क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव 4 हेलिकप्टार बाग्रा बानायगोन जेराव हेलिकप्टार सार्भिस मोननो हागोन क'क्राझारनिफ्राय बागड'ग्रा क'क्राझारनिफ्राय रुपसि आरो क'क्राझारनिफ्राय गुवाहाटियाव थांलाय फैलाय खालामनो हागोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया सासे उन्दै गथ'सा गोमानायनि खौरां गोबां समावनो उन्दै गथ'सा गोमानायखौ लानानै न'खरनिफ्राय हालाय हाफाय नागिरनानै खौरां फोसावो नाथाय बे समाव उन्दै गथ'सा गोमादों नाथाय रावबो न'खरनिफ्राय जेबो खौरां फोसावाखै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बादा गामियाव नैबे सावगारियाव नुनाय उन्दै गथ'साया आन्दायनानै दंफैयो उन्दै गथ'सानि मुङा मा मुं बेखौ रावबो मिथिया आरो उन्दै गथ'साया गावबो राव रायज्लायनो रोङा गामिनि सुबुंफोरजों लोगोसे खाथि खालानि सुबुंफ्राबो बे उन्दै गथ'साखौ रावबो सिनाया होननानै फोरमायथिदों बेनिखायनो नैबे सावगारियाव नुनाय उन्दै गथ'साखौ सोरबाफोर नुसनबायोबा जाहाथे न'खरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों आरो 9395979731 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो थाखायबो खावलायदों
क'क्राझाराव मिट शप बेखेवनायनि उनाव दादगारि ओनसोलावबो हाथिसार मिट शप बेखेवबाय जनकलाल ब्रह्मआ, जेराव मैसो बेदरनिफ्राय लानानै लकेल गुबुन गुबुन ना जेरै सिंगि, मागुर, खुसिया आरो गुबुन गुबुन नाफोरखौ मोननो हागोन, लोगोसे सालानि नाखौबो मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। सानफ्रोमबो मोननो हागोन मैसोजों लोगोसे बेफोर नाफोरखौबो, बेनिखायनो सोरनोबाफोर मैसो बेदरजों लोगोसे लकेल ना, सिंगि, मागुर बायदि बायदिखौ गोनां जायोबा नोंथांमोनहाबो हाथिसार मिट शपनिफ्राय लाबोनो हागोन। बियो उइकलि मार्केटनि साखाथियावनो। बेनि अनगायैबो नोंथांमोनहा फन हरनानैबो खौरां लाहरनो हागोन। फन हरनो थाखाय 9577859441 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा कल खालामनानै सोंहरनोबो हागोन। गोब्राब जुजिनायनि गेजेरजों नङा, जाहाथे गोरलै लामा दिहुननानै होयो, जेंना गैयै राजखान्थिनि लामा दिहुननानै होयो, बेनि थाखाय खावलायो एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा। गमामायै एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा राजखान्थिनि फोथाराव फैगोन, बेयो रोखा जाबाय। आरो बिथाङा बबे बेनाराव बिसायख'थि गेलेगोन बेयो दासिमबो रोखा जायाखै, बेखौबो खेंसालियायै बा थोंजोङै फोरमायबाय बिथाङा। दिपेन बर'आ BPF आव फैयोब्ला आं बरायो, नाथाय आं लेंहरग्रोआ होननानै हाग्रामा महिलारिया बुंथिदोंमोन थांनाय साननैसो सान सिगां। बेनि अनगायैबो दिपेन बर'आ जाहाथे मोजां बेनाराव बिसायख'थिखौ गेलेयो, जाहाथे बिथाङा गोलाव सम हारिनि खामानि मावनानै गोजौआव थांखानाया दुद्रुख्लायफिननो गोनां जाया, बेनि थाखायबो BPF दोलोनिफ्राय दिपेन बर' बिथांखौ बुंथिदोंमोन। बेफोरनि सायाव दिपेन बर'आ बुंथियो दि हाग्रामा महिलारि बिथांनि बरायनायखौ आं सनमान होयो, बेयो गुबुन आयदा, नाथाय सनमानखौ माबोरै होगोन बेयाव बेले बेजे दङ। आं गासैबो दोलोखौनो सनमान होयो, हाग्रामा महिलारियानो जा बा प्रमद बर' बिथांमोनहानो जा, बिथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो सोमावसारबोनानै ओनसोलारि दोलो दादों, बर' हारिनि आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायनि खामानिखौ मावदों आरो सिगां फारसे लांदों। बेनिखायनो गासैबो दोलो बा रायजोनि दोलो जाय आसाम आरो बड'लेण्ड जौगानायनि सार्थआव खामानि मावदों, बेफोर गासैखौबो मान होयो होननानै बुंथियो दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि जुदि रायजो राजाखौ राजखान्थियाव थानानै सिबिनायनि बेलायाव जोंनि आद्रा थानाय खामानिफोर, जेंनाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय राजखान्थि फोथाराव फैजानायखौ दोलोफ्रा लुबैयोब्ला आंनि थाखाय जेबो हेंथा गैयालासे आं बे लामायाव थांनो हानाय बायदि लामा दिहुननानै होनो नांगौ होननानै खावलायो दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो खावलायबावोदि आं जुदि राजखान्थि फोथाराव फैनांगौब्ला गोरलै लामा दिहुननानै आंखौ मदद होनो नांगोन, गोरलै लामा बेखेवनानै होनो नांगोन बा दिन्थिनानै होनो नांगोन, बेले बेजे बा हेंथा हेंसि दाख्लामथों होननानै हाग्रामा महिलारि, प्रमद बर', NDA, BJP, कंग्रेस गासैनिसिमबो खावलायो दिपेन बर'आ। चलो BTC पाल्टाय चाचा चाची बारी जाय, बे स्ल'गानजों UPPL नि MCLA राकेश ब्रह्मआ दासान्दि मुस्लिमफोरनि बा माइनरिटिफोरनि न' थांनानै फोसावदिं मेल खुंहैनायाव मैखोमै मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। मुस्लिमफोरनि न' थांनानै मुस्लिम नखरनि सोद्रोमाफोरजों सावरायहैनायनि अनगायैबो आबाद फोथाराव थांनानै आबादारिफोरजोंबो सावरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो लामा सामायावबो BPF दोलोनि हेंथा खोथा बाथ्रा बुंनानै फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब थानायखौ नुनो मोननाय जादों राकेश ब्रह्म बिथांखौ। राकेश ब्रह्मआ माइनरिटि बा मुस्लिम सुबुंफोरनि गेजेराव थांनानै बेखौनो फोरमायहैदों दि BPF दोलोआ बिसायख'थिनि समाव मोनबा गेरेन्टि होदोंमोन। 5,000 बेखार लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनायनि खोथा होदोंमोन, 50,000 सुबुंनो 10,000 रां, 25,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 राङै होनायनि खोथा होदोंमोन। बेफोर रांखौ BPFआ होबाय, नाथाय मुस्लिम सुबुंफ्रा बेफोरखौ मोननो हायाखै। गोबां जायगायावनो गिदिंबाय, मुस्लिम सुबुंफ्रा बेफोरखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथियो। बेनिखायनो बेनि फिननायखौ बे बिधान सभा बिसायख'थियाव BPFनो होनो नांगौ होननानै बुंथियो आरो मुस्लिम बा माइनरिटि सुबुंफ्रा जाहाथे BPFनो बा हाग्रामा महिलारिनो भटखौ होआ आरो बे बिसायख'थियावनो हाग्रामा महिलारि आरो BPFनो जाहाथे साजाखौ होयो, बेनि थाखाय गोख्रोङै फोसावदिं मेल खुङो राकेश ब्रह्मआ। अपारेसन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबानो मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? नुवाखै, दानि नोंसिनि महरखौ नुवाखै आं। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय आं। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेसन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आश्राफुल आलम,
डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमी दास बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।